माने कायसा समाव जे गाड़ी जेने जे गाड़ी पाइमानि जे रां 139 लक्ष टाका जे रां और बर'नि फैसा अब किसा 1 कोटी 39 लक्ष टाका रां पाइमानि ताई कैसा एक तो आगे जेता फाइनेंस ने जे अब सामानी चीनी स्टेट गवर्नमेंट ने जेता फंड ट्रांसफार खाइना जे अब जों राज्य सरकार पंचायत शुद्ध पंचायत डिपार्टमेंट पंचायत दफ्तर चीनी प्राय 57 करोड़ टाका रां रिजार्व आपने जे हिसाबै चीनी हिसाब किसा मिलिया हाइवे दङ अब बायताय वैसा अब परिष्कार खाइनानि बां कय बरंगनां चेयरमैन चीनी बरंगनां एलओपी नि सोंमोन पंचायत जे रां थांमानि अमो चीनी थ्रु दै थांया बो डायरेक्ट बरनाल थांपाय डायरेक्ट पीडीएफ नि अकाउंट विलेज कमिटी पर पीडीएफ नि अकाउंट दङ आ जागा रां थांपाय इंगे बनो चीनी और सफाया चीनी तथ करिसिन थानि बो इनफरमेशन करे बे सिङाव बो साका जत रां एडीसी आम जायो रमानि चीनी थ्रु दै रवानि व्यवस्था खायनानि बागै जों कक सालाय जाखोनि दै सिङाव मेंशन खायका इंगे जे गाड़ी 1.39 करोड़ जे रां खायमानि सोंमानि ब्लेक हांहा आं सानायनि तमनि पावपाय 2015 नि सिमि ताबुसु जरा माने जों फाइमिनि सिगां जरा त्रिपुरा ग्रामीण बैंक बर' जोंनो रेट ऑफ इंटरेस्ट जोंनो रया आंबो दंमोन इंगे प्राय 2.5 कोटी आरो जों इंटरेस्ट मा खायनो फैहा इंगे बनो जों नोटिस लायखा ग्रामीण बैंक नि रीजनल मैनेजर न जों चिट्ठी रखा आसे तोदमा मुइ तमनि जोंनो तानि इंटरेस्ट रया बनो बैंक इंटरेस्ट दाइतिरदि हाइ केन्द्रनि ग्रामीण बैंक न जों क्लोज खायरछने HDFC Punjab National Bank SBI ओ जों थुं अकाउंट क्लोज पाइसिना हाइ हंजागो बर' प्राय 2 मास बिसिङाव जोंनो 2.5 कोटी रां रखा मोबाइल जों गारि मखाय हामबाय